स्पेसियलि जों BPF राजनिति हान्जाया जों आसा खालामदों BTC ओनसोलाव जौगानायनि थाखाय जेसांखिनि जों रां मोननांगौ बाजेट प्रभिजन थानांगौ बे एक्चुअलि जथेस्थबो नङा जों आसा खालामदों एबाराव एसेब्लाबो जों बारा मोनगोन बिसेस भाबे जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ सारियालिनिफ्राय प्राय 60 खान गामि BTC ओनसोलाव सोसननाय जादों आरो जों नुनो मोनदों थांनाय 2 बोसोर जाबाय बे गामिफोरनि थाखाय खुनु बाजेट प्रभिजन लाखिनाय जायाखै जायनि कारणाव जों जेबो जौगानाय खामानि बे ओनसोलफ्राव मावनो हायाखै जों एबाराव आसा खालामदों आरो इतिमध्ये गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो सावरायनाय जाबाय बे गामिफोरनि थाखायबो बाजेट प्रभिजन लाखिनांगौ नङाब्ला जों बे ओनसोलाव जेबो खामानि मावनो हानाय नङा बिनि अनगायैबो जोंहा BTC ओनसोलाव गोबां जौगानाय खामानि मावनो दंबावो जों बेफोरखौ मावनांगोन आरो जों आसा खालामदों एबारनि बाजेटाव जों BTC आव जथेस्थ' बिदि रां अनसुंथाइफोरखौ जों मोनगोन आरो